फोरनि जितु थांनानै थानायनि इतिहास जोंनि आन्दलननि इतिहास गासिबो बेवहाय सोनारनानै दं 1993 आव BTC एकर्ड जादों जायनि दारै जोंनि लुबैनाय गांनाय उखैनाय बियो समाधान जाया बेखायनो बर'फ्रा बे BTC मोनसे सेटआपखौ नाजावाबालानो गोदान बेनिफ्राय साबसिन जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै आन्दलन सुरु जाफिनदों आरो 2003 सनाव BLT जों भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि दानि BTC ओनसोलनि प्रत्येक जाथि गस्थिनि मोनफ्रोमबो दल साफ्रोमबो इन्टेलेक्चुयेल्स बिथांमोनजों सावरायनानै BTC मोनसे एकर्ड खालामनाय जादों आरो बे BTCखौ संबिधाननि 6 शिड्युलनि आधाराव खालामनाय जादों बे BTCआव मोनसे डिफिनिट बाउन्डारि खालामनाय जादों मोनफा मोनफा गामिखौ BTCआव सोनो थाखाय बेवहाय आसाम सरकारा AGPनि दिनावहाय थानेस्वर बर' मन्त्रिमोन बे समावहाय बिथांनि दैदेननायाव मोनसे कमिटि बानायनानै होनाय जादों आरो बिसोरजों सावरायनानै माखासे माने गामि सोनाय जादों फैदों आरो कंग्रेसनि दिनावबो जाहा भुमिधर बर्मन मन्त्रि सेनियर मन्त्रिनि दैदेननायाव मोनसे कमिटि बानायनानै बे गामिफोरखौ सोनाय जादों डिफिनिट डिमार्केटेड बाउन्डारि BTCआ मोननाय जादों आरो बे बाउन्डारिनि सिङाव मोनब्रै जिल्ला बानायनाय जादों क'क्राझार चिरां उदालगुरि आरो बाक्सा बेनि सिङाव 10टा साब डिभिजन बानायनाय जादों 40टा डिपार्टमेन्ट हस्तान्तर माने डिलिगेट खालामनाय जादों 40टा डिपार्टमेन्ट बेखौ लानानै थांनाय 15 बोसोर BPF पार्टिनि दैदेननायाव बे ओनसोलाव जि पावार एन्ड फांसन मोनदों बिनि आधाराव खामानि मावनानैनो जथेस्थ उन्नयनमूलक जोङो खामानि मावदों दा 2020 सनाव आनफर्चुनेटलि बर'फोरनि एबा बड'लेण्डनि बिभिन्न जाथि गस्थिनि संगठनफोरनि इन्टेलेक्चुयेलफोरनि कनसाल्टेसन गैयाबालानो हथादै NDP मोनब्रै फेक्सन आरो एबसुनि दैदेननायाव बेखौ खालामनाय जादों जे BTR होननाय एकर्ड खालामनाय जादों बे BTR एकर्डनि माखासे माने क्लसेसआ जोंनि एक्जिस्टिं BTC एरेन्जमेन्टनि डिट्रिमेन्टेल माने BTCखौ सिफायनायनिसो बेवहाय क्लसेस दङ जाय बिथांमोनहा बे एकर्डखौ खालामदों बिथांमोनहा बेखौ बुजिनो मानो हायाखै एक नाम्बार जे जोङो बुंदों जे कनस्टिटिउसनाव हाबखानाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनानै जि नामाकरणखौ BTC खालामबाय बेखौ आननेसेसारिलि BTR खालामनाय जागोन होननानै मानो लिरना लादों आरो जुदि खालामनोब्ला दासिमबो मानो पार्लियामेन्टआव बेखौ बिल पास खालामनानै कनस्टिटिउसनाव संबिधानाव मानो सोना लायाखै मानो BTR जाबाय BTC गैला होनना बायदि गतिके नामाकरणा बिराद गिदिर मोनसे खोथा ओंखायनो बियो BTC हिसाबै थानांगौ होननानै जोङो PIL होदों जे जोङो जास्टिस लुबैयो 2 नाम्बार जे बे माबायाव BTR एकर्डआव गामि दानख'नायनि क्लज सोनानै लाबोदों जायनि थाखाय कमिसन दानानै अलरेडि हाजार मानसिफोरनिफ्राय माने स' गामिनि मानसिफोरनिफ्राय BTCनिफ्राय ओंखारना थांनायनि दरखास्त नाजावनानै दं बे कमिसना जथेस्थ आगोलबाय आरो बावैनो गामि दानख'नायनि बेबस्थाखौ आसाम गभर्नमेन्टआ खालामसिगौमोन बेखौ टेक नुनानैबो दिनै एबसुनि सेंग्राफ्रा बुंगासिनो दङ नोङो एकर्डआवनो लिरना लाबोखाबाय जायनि थाखाय कमिसन जाबाय जायनि थाखाय दरखास्त नाजावजोबनानै कमिसना अलरेडि आसाम गभर्नमेन्टनो दाखिल खालामनो बे अबस्थायाव दङ बेखौ बोरैहाय नङा होननानै बुंनो हागोन दा बिथांमोना बुंनो नागिरदों जे BTCआव हाबनो गोनां सानजानि सनितपुर आरो लखिमपुर बे एरियानि गामिनि मानसि हाबनो गोनाङा नैबे PIL होनायनि थाखायनो थाबथानोसै मिसा खोथा जों आगोलावनो ओंखायनो बे PILखौ लेट खालामनानै होदों बे गामिफोरखौ बर' कसारि काउन्सिलाव सोनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होनानै SDCफोरनो इन्सट्राक्सन हरनानै दङ जे बबे बर' गामि आरो बेखौ बे कसारि काउन्सिलाव सोनो बेखौ नटिफिकेसन होनानै इन्सट्राक्सन हरनानै दङ आरो बे हिसाबै गामिफोरखौ फिक्स खालामगासिनो दङ बबाव BTR एबा BTCआव सोनायनि माब्ला डिसिसन आसाम गभर्नमेन्ट अत्यन्त मिसा खोथा बुंनानै एबसुआ जोंनि गेजेराव जोंनि प्रति गाज्रि इमेज लाबोनो थाखाय बेखौ सेस्था खालामदों आं नोंथांमोननि दारै
सनितपुर लखिमपुर बै ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम बेखौ मेसेज हरो जे PIL आ नोंसिनि एरियाखौ BTC आव हाबनो नाङा होननानै नङा नोंसिनि एरिया हाबनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया जोङो खुसि जागोन आरो बेनि थाखाय जोङो बुङाखै जे BTC निफ्राय जि गामि दानख'नो नागिरदों बेखौ दानख'नो मोना होननानैसो जों बुंदों सोसननो मोना होननानै जों बुङाखै बेनिफ्राय नाय 3.1 एकर्डआव लिरनाय जादों जे BTR नि समस्तिखौ 60 था खालामनाय जागोन उइदाउट एफेक्टिं ड्रास्टिकलि द प्रेजेन्ट रिजार्वेशन पलिसि होनना बुंदों बे डेन्जारास क्लज बियो जे जोंखौ मेगन सादों बर'फोरखौ जे बे बर'फ्रा जुग जुग BTC खौ सालायगोन जों हारसाफ्रा ओरैनो राजा जानो मोननाय नङा जोंसो खुंनांगौ खारन बर'फ्रा 30% खमाव बे खोथाखौ बिथांमोनहा बुंबाय थायो ओंखायनो खायदायै बायदायै बे BTR एकर्डनि दारैनो बेखौ सोना लाबोखाबाय जायखौ एबसुनि नेताफ्रा जेबो बुजियाखै बिथांमोनहा दाबो सम दं बेखौ बुजिना लानाया मोजां उइदाउट ड्रास्टिकलि एफेक्टिं द प्रेजेन्ट रिजार्वेशन पलिसि होनना बुंदों बेखौ जेब्ला दानि BTC नि पलिटिकल रिजार्वेशन फर द ट्राइबेल्स is 75%. When this 75% is brought down to 10%, it will be called drastic. किन्तु जेब्ला बेखौ 50% सिम लाबोगोन बेखौ drastic होननाय नङा बेखौ rational होननानै बुंगोन reasonable होननानै बुंगोन दा जेब्ला 50% फैगोन अब्ला जुग जुग बेखौ उनाव बर'फ्रा सासन खालामसिगोन बेखौ देख दा बेखौनो खालामनो थांगासिनो दं दा बेखौ खालामनो मोना जोंनि रिजार्वेशना जि 75 बे 75 हिसाबैनो थानांगौ माने 60 कनस्टिट्युन्सिखौ बारायोब्ला 45 बा रिजार्भ फर दि ट्राइबेल्स हिसाबै थानांगौ होननानै जोङो PIL आव जास्टिस बिदों आरो बिब्दिनो जोंनि बे BTR नि माखासे माने डिट्रिमेन्टेल जायहा BTC खौ सिफायनायनिसो उद्देश्य लानानै खालामनाय जादों बिनि एगेन्स्टै जोङो जास्टिस बेखौनो संगठन কোনো ব্যক্তিनि एगेन्स्ट नङा